हा नै जोंना फख्रिया नै जोंना बैथा जावारिया जावगासिनो गांसो नायनो नागिरदों जों रावबो नायाखै माथो जोंनि लाइभ भिडिअखौलाय जा मोजांथार नाव गाखोनो जोंनिया बैथा जावगारिया ओरै जावलाय बारा मोजां राखै गोदानखाय माने मोजां मोजां नुदों नामा मोजां नुदों नुवाखै नै बिदि जावनायखौ कमेन्ट खालामहर बेसे सलिड जावदों जों ओरै जावलाय नै सासे नै गांसो हानो थांनो नागिरदों गांसो बिराद फख्रि गिदिर बारनांगौ 70 बिगा फख्रि मैसोनो गांसो हानो नागिरदों मैसो दङदि ओमफ्राय मोसौ जार्सि मानै दं मैसो मासे दं ओमफ्राय मैसोआ फिसा मासे दं गाइखेर लोंबा फै साहा मैसोनि जेबोआनो जायाखै बियो गेजेरखौनो नाङाखै आथानि आथाबो थांबावाखै जा गिदिर गुवारखाय फख्रिया मा होनो थाबायनो बानानै नावजों फैदों जोङो बेखौ हानसै मालै बबे गोरानसो बिदिखौ जाया मैसोआ मोसौआ हले जायो लेम जाखायो मोसौआ हले मोसौ जार्सि गाय मानैबो गाय नोगोर खादों माबायदि जावोलै नाखौहाय फाग्ला ओरैबो जावखायो मालाय गन्थुनानैसो जावयो नोगोर खारखायो नोगोर होखायो ओरै होलाय मा बेखौ हानसै नामा बेखौ जायालै बबेथ' गोलाव मोनगोनलै खेसो ओइयाव थाङो बबेयाव ओइ खर'आव खर' नङा ओइ खना खाथियाव ओइ खना खाथिनिया बै खनायाव थानाय जों बै खनायावहाय ओरै बिराद रोमै 70 बिगा फख्रि बेयाव दाबो गेजेर नाङाखै बिदिसो जाबा दालाय गिदिंबाय दै गिदिंबाय होलांबाय उल्टासो गिदिंलांबाय नै जों इथिं सिद्दासो थांदोंमोन बोरै गिदिंलांखो ओरैसो फैबाय नै गोदान नालाय जावफादा जा इन्टारेस्टखा नाव जावनो ओरै होलाय लबा बसुमतारी मारै खबरफोरा
कमेन्ट खालामहरब्रा माथो नायबाय थायो नोंसोरलाय बोरै नुदों ओरै गिदिंगासिनो दै दहाय इथिंमोन नै बिथिंमोन दहायो आदा ओरै गिदिंलायबाय नोंसोरखौ नायनो होदों गेदा गिदि जादों नामा फैदो जोंजों फैदो लब जा मोजांखा जोंना हा खलि नङा लाइभ भिडिअ फेसबुकआव नुदों नाव जाग्राखौ मोजां नुदोंना गाज्रि नुदों मोजां नुदोंना गाज्रि नुदोंनो नाव जावनायखौहाय ओरै जावनायखौहाय कमेन्ट खालामना खोन्थाहर सोर नायदों जादोंना जायाखै नाव जावनाया बेबायदि जाबोना जावा जादोंना जावनाया ओरै जावलायनो माथो रावबो बुंहराब्रा सिरि थाथारो बिराद गोजान फैबायलै जोंले दासो गेजेर नांदोंलै खिन्थु दंबावोसो आरो बहुत गोजान जा सान्दुं गोसा आयु सान्दुङा खारा नङा खारदोंब्रा जोंनाबो खारदों बिराद स्पिड खारदों मानो थाङाब्रा मानो फैया खथ' मोजां माथो मोजां नुदों माबा मैसोनो गांसो थांगासिनो जोंहा नै फख्रि सेर फख्रिया बियो माबा दं 70 बिगा दं 70 बिगा जा गिदिर रोमै नुस' हायि एकदम रोमै जों गेजेर फैदों माने जादोंनोलै नाव जावनाया नै जादोंनो बुंहरदों मानसिफोराहाय जादों नामा हलेथार माथो नै मोजां नुदों नामा मोजां नुदोंना नुवाखैनो नाव जावनायखौहाय जोंनालाय आरो बे बैथा जावबाय थानोसै ओइ बुवा ओंखाम जाबायना जायाखै आयौ गिबालाय मा जानो गियाखै नामा होनना बुंहरदों गिया जावग्राया आंहा आराम गाखोनाल' थादों गेजेरसो मोनथारसिगोन मामोनलाय बे जायगानि नामा आंथ' गिखायानोसै मोजांसो मोनदों आं आरामनो मालाय सलायनाय गाखोनायखौ मा खबर आनै गोग्लैयालै मा सावयनायलाय नाखाय ओरै होलाय खायलाय खुलाय जादों खायलाय खुलाय जादों नाना फैबाय नै हाग्रा बारियाव नांथा फैबाय हाना देखायदोब्रा एसे नोङो आं भिडिअ मोनसै माबायदि हाना देखायहरदों इसोरनो बेलथें जादों ओयाव सो आं एखेसो लाबोदोंबा आसाम गोलाव माथो
ओइ खासेव मोनदा ओइ नाया मासे आयौ माने गिखो जों कटारावसो मोनो इन्टारेस्टनो बिसिनिथिं आयु माबायानो निम दंफाङा बागानसोना निम दंफां नालेंखर दंफां साल दंफां आरो ओइ मा दंमोन थखस ना मासो बियो ओइ मोनसे ओइ मा दंफां होनो इखो माबा साव दंफां साव दंफां बागान नालेंखर बागान नालेंखर बागान ओमफ्राय ओंखारनांसिगोन माथो खालामबावनो ओइ हांसुलारा गोरलै नामा ओमफ्रायो माबा निम दंफां बागान नै हाजेनबाय जोंना सासेया आन्ध्रा आन्ध्रा प्रदेशआव दंफैयो आं आन्ध्रा प्रदेशआव बिमा फाराम होननाय मोनसे जायगा दं बेनि बिराद गोजानावहाय बासजों फैबा 2 आवार्स लायो ओमफ्राय मोनसे ट्रेन स्टेशन दङ माबा मा होनोमोन मन्दिर मा मन्दिरमोन राजा मन्दिरनिफ्राय मोनसे ओंखारनांगौ आरो बिराद गिदिर फुख्रिया 70 बिगा दङ होगासिनो जोंना क्लाब क्लाब हानाया नों बेखौ एसे गोजानाव लाखिबायबा एसे थांबावनांगौमोन बे थुनाया बख'नो हाला माथो सोजिया आयु बख'नो हायाखैलै बोलो होफा रायजोफोर बोलो हाला दे हाला खिन्थु इलाय खासिया आं स्कुलाव थालालै नै स्कुलनिफ्राय ओंखारबाय आङो स्कुलाव थाला स्कुलनिफ्राय ओंखारना फैबाय मोसौ जार्सि गाय दङ बे गांसोखौहाय मोसौ जार्सि मानै दं गाय ओमफ्रायो मैसो मासे दं मैसो गाय गाइखेर लोंनोबा फै साहा लोंनोबा मैसोनि गाइखेरनि आयु ना गिदिरथार हा सोलायना ओरैनो थुना दोन थागोन बे ओरैनो सोआबा हमथाना लाब्रा मोनैखौ हमरा ओइथिं थांसै मोनैखौबो गेजेराव लाबो आयो आंखौ बिराद खस्थ' मोनलाय हमनायखौ नै मोननै नावा हाबनो नागिरबा जों भिडिअ खालामनोनो एसेबां खस्थ' मोनदों मोननै हमबोदों ओं फैबानो जाबाय हा आनै जायो
मैसोनि साहा गाइखेर लोंनो लिंहरदां मैसोआ फिसा दोङो मासे गासै माथाम जायो मोसौ जार्सि मानै गाय ओमफ्राय मैसो मासे इन्टारेस्ट आरो जोंनि खामानिया गेले गेले उन्दु उन्दु मावबाय था जाबाय था स्कुलाव बिदियानो नंबावामोन आंनिया दानिया इन्टारेस्टसिन गोसो बायदि मेथाइखौथ' जाख'नो हाया इउटुबाव एगारदोंमोन आं मेथाइ जानायखौ मेथाइ जासुला होननानै सार्च खालामना नायथां आंनि नामखौ होनानै बिदि खुन्थाइबारि सार्च होनानै नायथां आरो मालाबा मालाबा आङो फेसबुकाव माबाखायो माथो फेसबुकाव आङो शेयार खालामना होयो आंनि इउटुब चेनेलखौ बेयाव थांनानै नायथां मेथाइ जानायफोरखौ माबायदि जायो जिबौ गैया इयाव खासेव दं खासेव बिराद खासेव दङ Jadi nanggung mana? Roda, aku buka isi bukan ada. Aku buka. Rồi, để, sao vậy? BD, sampai खुन्थाइबारि र' आं नोंनो मालाबा दाहाय हरगोन आं जा मेथाइयानो गिदिर गिदिर गां मोनसे जाबाथाय अखायो बिसिनि मेथाइया आं इउटुबार नङालै आं जास्ट ओरैनो मा होनो उनाव नायनो थाखाय उनाव नायफिननो गोसोखांबा नायफिननो होननानैल' ओरैनो जास्ट आपल'ड खालामना दोनो आं नाय सिनायबा नुगोन दहायनि बायदि बि ओमफ्राय डि लिरदो ओमफ्राय खुन्थाइबारि प्रडाक्सन लिरदो सार्च खालामबानो मोनगोन BD खुन्थाइबारि प्रडाक्सन सार्च खालामबा मोनगोन नङाबा आंनि फेसबुकाव थांनानै भिडिअ आपल'ड खालामनानैबो दोङो ना इउटुबनि बेयाव थांनानैबो नुखागोन डाइरेक्ट आंनि फेसबुकाव थांनानै मोसानाय एगारला बायदों आङो फेसबुकाव बेनो आरो आंनि इउटुबा भिडिअ एगारनो नांथाबाय पानोसै मेंबाय बेसेरा नै गोलोमलायबाय
हानानै ओइथो हानांगौ मेंबाय दा नोंलाय हायनानै ए हायनांसिगोन बेखौ ओरै लाङो दे लां एसेनो लां सें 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 सां सें दाउखा गाबदों हनै दाउखा सें सें साव सेव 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 बोरै जाखो उल्था बुदों नों ला मबाइलखौ नोंबो लादो सोर खासेव जायोलै इयाव लोगोफोर नोंसोरो रायजोफोर सोर खासेव जायो खासेव जानोबा फै जोंनि माबायाव जों थानाय देशआव आन्ध्रा प्रदेशआव मेल्ला एभेलेबेल हो गया हो गया रखो बट नावखौ बट होनो इंलिसनि खासेवखौ इयाव जों दोनबाय दसेनो गरम लादों खेलाखौ नाव सायाव हानाय ना माथो खर'खौ नुयो जोंनिखौ हा देखायहरब्रा उनखै उनखि देखाया सिगांखौल'सो सिगांखैल'सो बे माबा सम दायो हादोलाय नोङो बे लाइभस दङबा दायो सोर नायदोंलै लाइभस दं बियो निउस बायदि जायनो नायगोन फेसबुकआव बेनो नुगोन नैलाय माथो उनखैबो नुदोंब्रा उनखैबो खालामबाय नोङो नै जोंना सासेया होलायबाय बिराद गांसोआ गोलाव गोलावथार एसे गुदियाव हागोन मोनाखै दाउआ खाथिद्राय जादों दाउआ खाथिद्राय जादों दे होमबालाय नै बिनिफ्रायसो मोनागोन नै बिदिसो नै जोंना सासेया होख्लायलायबाय हानाया जिङाव खासेव नामालाय बिराद हांसोआरिबो दं ओइ नै मोनजादोंलै बिराद मोजां गांसो बेयावनो थोखाबाय जोंना बे मोननैयावनो गारि गंसे जाखायो नाव गंसे मोजां नुदोंना दाना बेखौ हानायखौ मालायखौल' हानो नागिरलै इयो रायज्लायहरासै माथो रायज्लायहरालै कमेन्टल'सो हरदों बे नायनांगौसो मा हरदों ओइ नै नोंसानि नामा हरगासिनो दंना बेयाव आरके बे लिरना हरो ओइलाय ओमफ्राय बे सोर जसेफ खाख्लारि नायगासिनो नामा बिसोरो फख्रिखौ नाहरथोंलै एसे गन गंसेखौ बखनोसैलै गोदों बख'नानै डिस्टार्ब जायो गरमथारलै गोलोमजोब्बाय दसे हानायावनो थांबाय आरो बायबाय नाव जावग्रायानो दा माजोंबा थांबावो नाव जाग्राखौनो सिफायलायबाय नै जोंना केमेरामेना बोखैबायनायावनो बायलायलांबायसो लागाव बिराद मोजां गुदियावहा बिराद मोजां गोलाव गोलावथार थोखाबाय जोंना बेयावनो हा नै हानहरब्रा बेयाव बेजोंबो
बिदिथ' मावो गांसो आद्रालै रायजोफोर बोरै हायो खोन्थाहर मोजाङै मोजां हैद गानसै नामा बेखौ गारना एवनो लांफानो हागोन खोन्थानांगोन ना सिथालाबायनो मालिकनो बिदि बोजाब माबा थांफिनो माथो थाङा हादोलाय माबादोलायब्रा बांद्राय गुदिसिम लांलाय नाङाना गाज्रि जायो बिराद गोलाव नै गांसोआ जोंना बेयावनो थोखाबाय दसे जिरायनोसैलां आरामै हाथोंसैलाय बियो दसे बिराद मोजां नुदोंथ' नोंखौ दाना गैया जोंना गेलेनाय बुद्धिसो खामानियानो सोर गेलेनो लुगैदों जोंजों फैनांगोन आरो ओमफ्राय माबायदि जाना थाखो बेनो मायो बेखौ नायलाय जाबाय दे नों आखाइ फोनांलाजोबदोंबा दहाय मालाबा नांदों मोनदां होनबा नों ओरै हमद्रायदोंबा एसे आयौ ना जा गिदिर दैनि खोथा ना ओइ नै बिराद गिदिर नाया 12 बोसोर जानाय दंनो मानै जो जेला गिदिर मानसिनि आखाइयाव अख्ला हरखायोनो दैयाव दांबाथाय 12 बोसोर जानाय धेमालि गिदिर मानसिनिफ्राय लावसिन जौसिननो 7 फुटनो 7 फुट बिराद गोलावनो जों गैया जोंना नाव सायाव मोनबा थिखोनासो लांगोन जोङो जानो थाखाय मालिक गैयियावनो सोर खासेव मोनजाखो जाफै बेयाव मेल्ला खासेव दं जानो बालायलायबाय जानो आंगायलायबाय जोंबा नाखौबो बेसेबां जानो नावफ्रावनो बारखोना थालाबाय थायो जानो आंगायलायबायसो बुंबानो जायो नामा रेकर्ड जायोना हा खोनागोनथ' खासेव बिदैयाबो मोनसिगोन र' बारा बावथारला मा समाव दैयोथाय जोंबो मिथिलाय लाङा बारा एन्जरफ्राथ' जाख'हायै दं जायासो जों मुगैनानै नारेंखलाथ' जाख'हाया जोंना मालिकना बे नारेंखल गोजा ओइ नै सेस गासैबो नारेंखल गोजा गासिबो बे नारेंखल गोजा नै ओइ नुहुरनायफ्रा 1 घन्टासो हानोसै थांसै ओरैजाय बेखौ हाजोबसै बुरजा लांनांगौलै एसे मैयाना उदै बुवाखैनो बेखौ हाखांबाथाय गैलालाय खामानिया जोंना उन्दुना थादोलाय बिदि बहर बोजाबबाय था बोजाबबोलायदोलाय आं थुबथानि दे जाबाय नांलाया दे नों हाबाय थांखाबाय थागोन दे दा गना थालांगोनसो बिदिबा बरिया जोंना मालिकआ मोजाङाव थिनहरोलै गोसोबायदि हा खाथियाव थुनांगौ बिदि थुनांगौ मोजां नुदों ना जोंनि खामानि मावनायखौ बिराद बरिया जोंना आजादिथार ओंखारबावनांलाया हायावबो खालि नावसानिफ्राय हानानै लांनांगौल' माथो ओंखारलायब्रा हाग्रा बारिफ्रावलाय रावखौनो खामाखै बेनो
बिसोरबो नायगासिनो नामा हा बुस्थुआ जसेफ मा खबर माथो नोंखौ गवायाव दंहैयो होननायसो खोनादां जोंना गैयालै आन्ध्रा प्रदेशआवसो जाबादा जायफ्राव मावनानै थांसै 5 बोसोरसो गवाफ्राव खस्थ'सो माथो माथो बेरायनो बेरायनो मालाय बेरायलायनो हानाय खेमथा दं माथो जोंलाय माथो बिदि माला बेराय मोनगोनलै इयावनो बेरायग्लिना थांसैलाय जोंहा फख्रिफोरखौ नायना लाथोंसैलै एसे रोमै रोमै नुहुरलायथारोना बिराद गोजानलै 70 बिगा गाहामालाय आरो बिराद दाउबो दं जोंना दाउ गेरगुआ खोनायाखै खेबखु खाव गाबनाय दाउबो दं दाउखाबो दं बोजाबदोलायब्रा बोजाबना ला बुरजा हमब्रा बुरजा हम ओइ जौहानो बेलाय माथो कत बुरियासो दे आं दसे मेंगाथोंसै नाव सालायबोनायजों आंना बिराद मेंदों नोंना नाव सालाय मोनाखैना दा सालायगोनलै आं मेङालै नाव सालायनायाव ओरैसो बुयो सोरबा खालामलायबाय नामा मा बुंहरदों बुङाखै बेनि गोदान देरहादै मारे मा खबर मा बुंहरदों फरायनो रोङाखै नोङो बारा बिदि बुंजायालै हा ओइ आंटी कैसा खबर है मिज्जो रश्मि आंटी रश्मि आंटी की खबर माथो थांबाय थासिनोब्रा दुरुं नांलायला नामा दिनैलाय सानै हानो हागौमोन ना फैला थाब जानायनि नै आंहा नावखौनो हमथानानै जि हय नोंनि खालामना लाबाय नों नोंनि खालामना लादों माखौ केमेराखौ नोंखौसो नुगासिनो खालामालै मानसि गोसोम गुफा गोसोम गुफा जालाबायनांगौ गोसोमबाबो मानसि गोफाबाबो मानसि आखाइ हमनो बालायथारदों माथो 1 2 3 go बेस्ट हाथोलाय दे आं नाबथाबाय थागोन खथ्थाराम जादों नै होख्लायगासिनो जोंना हागिरिया हागासिनो दं गैयालै बिदि मावना जायाबा उफाय गैया माथो बिदेश जायगायाव फैनानै
अबसे खस्थ' गैया जोंना मोजांथार है दसेल' हादो बास जाबायसो उन्दु थादोलाय खामानि गैला ना आदार होखांखाबाय सोरबा फैनो हाबावोबा फैनो हागोन फैनो हायोबा कन्टेक्ट खालामबानो जायो नामावगौ मानसि खिन्थु जोंजों नङा बेलेग मालिक जोंजों नङा आरो बेलेग मालिक नाथुरनि होनो ना सान्दानि होनो ना गिदिरनि होनो मेरला दङ जोबबायसो माथो आजादिथार खामानिफ्रा गांसो हानाया गारियानो दाबो माबायानो नावसेयानो जायाखैलै गांसोआ दाबो जोंना गांसोआलाय बिराद ग्रोम ग्रोम दं लासै हानोसै लासै थांसै जोंना नाया नै बारल'लागासिनो दंथारो बिराद मोजां बारलावदों ओइयाव दाथ' गैला दा बारल'आसैलाय र' दा नुगोन मालाबा फुङाव हरगोन र' भिडिअ खालामनानै ना आदार होनायखौ बारल'नायखौ गैया नुहुरस्लाबा बिराद खाथ्रा बारखायो गिदिर ना दंथारो नालाय जोंना सोरबा मावनोबालै मेंलायथारबाय हनै सासेया जोंना ओइ थोरगोन बारा फैना ओरै माबाथार फैनो हागोन कन्टेक्ट हरबानो जाबाय कन्टेक्ट खालामनानै होगोन आखाया दांबाय नोंना ओइ रोजोबथा मा खबरब्रा दिनैसो नुदों माथो नोंखो बियो गाहायना नंगौथ' आरो रोजोबथा नोंबो माथो बेयाव फैदोंमोननो माला फैफिनगोन इयाव फोनांथारना दे इयाव फोनांबाथाय सेस थांबाय आरो ना सोर मावनो कन्टेक्ट लाहरबानो जाबाय इयावहाय मेसेजाव हर कन्टेक्टखौ आरो नङाबा आंनि माबायाव दंखायोदां फेसबुकाव कन्टेक्ट होनाय दंदां दिङा जावै आं मेंग्लिबाय नुदों दे बाराबा मोसाना देखायना बेखौ बुरजा हम एसे बोसोमलां एखे हादोलाय रोजोबथा नोंना खबरफ्रा मोजां ना न'खरफ्राव जोंबो सफैबायलै आन्ध्रा प्रदेशआव नै गांसो हानायसो मोनफैलायबाय जोंना ना आदार होखांबाथाय गांसो हानांगौनो फाग्लासो
जागोन बियो बिदिखौ मैसोआ जागोन बियो ओइ नाया फैलांबाय बे खासि गंसेलाय नै बबे आं नुखादों दे मबाइलखौल' हमदो नोङो दोनथ' बेयाव थाथ' अजन दंना जोङो नै लागायसैलाय होख्लायसिगोनलाय सासे नाव जावग्राया जावारिया मेंजोब्बायलै आयौ गां सानाया आयौ सान्दुंआबो जा गोसा दुंना होदों सनितपुराव अखा हाहां हाहांसो नुदोंनो जोंनियाव मासे सान्दुं गोसा सनितपुर बिसनाथ सारिआलि अखा फैहां फैहां दोमैलु दोमैलु होननासो खोन्थाहरदों माथो मानसिफोरा अबे गन आजिहा जोंनावलाय मासे सान्दुं गोसाब्रा नैया गोसोनाय लांदाङाव खिनाय माइर' रन्दैजोंनो खिथु सुनाय जौ जोंना मनला लादाया होलायबायलाय हो गया ए नों थुथानांगौ ब्रायखौ आयु मा रावबो कमेन्ट हरलाब्रा थाङाखै दे आं लाखिखादों माथो औ सना नोंनो आंनि जिउनि होथारदों जोंनिया गांसो गोदानिया पेरेपे पेरेपे थांबालाय हाय लोगोफोर फेसबुकनि लोगोफोर मा खबर माथो रावबो कमेन्ट खालामा सिरि सिरि थार गोलोमजोब्बाय सान्दुङा खामजोबसिगोन मोखांखौहाय जा दुंनांगौ दुंखादों नालाय लोगोफोर बेखौ नायबाय थादों नोंसोरो रावबो कमेन्टबो खालामला नै सोरगिदिं नैबे बै हांसो सिलारिया खारनो रोङाखैलै मोनागोन नामा दे गिनाङा आंनि जिउआ अबाव थांबावनोब्रा बे बोरियावलाय
मानजोबजोब्बाय गांसोया आखाइ खान्दा गाना फैदों जोजोबदो हागासिनो सासेया गांसोखो हागासिनो सासेया गांसोखो Perererererere Besto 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 Kali besto Googleआव WhatsAppआव Facebookआव बयबो बेस्ट Hai लोगोफोर नोंसिना फुङाव मा ओंख्रि जानाय खोन्थाहरदो कमेन्टआव आं नायनो लुगैदों नोंसिनि कमेन्टखौ मा ओंख्रि जाखो मा मैगं जाखो फुङाव ना रावबो ओंखामखौनो जायाखै नामाब्रा फुङावलाय अबसे जोंनियाबो जायाखै दा थांनानैसो संहैबावगोन जोङो ओंखामखौनो उखैनाय मोनाखै मेथाइ जायै जायै मेथाइ जायै जायै ओंखामखौनो उखैनाय मोनाखै नों बोरैबा थांबाय गोग्लैथारसिगौसोमोन आंहासो देनां नायनो थाखाय जोङो बेयाव लाइक भिडिअ बानायनाय जादोंमोन नाथाय रायजोफोरा रावबो नायाखै जोंनि लाइक भिडिअ बानायनायखौ कमेन्ट हराखै लाइक खालामाखै बिथांखौ बोरै नुदों बिनि गांसो हानायखौ बेबायदि दानोना दानांगोन गांसो हानायाव सोरबा खामानि मावनोबा फै जोंनि बेखै ना आदार होनाय नाथुरनो आदार होनाय खामानि गांसो हानाय इदि नाव जावनो मोननाय Ayo masih gurem sandungnya kamjebbaय ayo sandung nang sandungखौ हाला आं गरमा no Ini kalam, ini deke, ini kalamba, naya ore, akaiku ore, ini asike,
हाथाया जों समान गिदिर नानिया 12 बोसोर जानाय बे नाया मालिका खालामनो होआखै बेबायदि आं खालामनायदों अरफैनो हागौ गेजेराव खालामनो होआ जिगाव खालामजायो आरो एसे दंबावो बे एसे दंबावो जायो सान्दुं गोसाजों खर'सो मानजोब्बाय आंखौ दे हैया है हैया है जालायबाय बेयाव बाला बासे हैया है हैया ए दे आंबो नारदों हैया हा खायखां जाबाय थुवाखै थुवाखै ओरै बोखोस्राब बोरियाव नावखौ र' नैबे थुना दोननांगौ सोनानै लारा गांसो हादों मैसोनो मोसौनो गांसो हादों रायजो राजाफोर बेबायदि हायना हायामोन गांसोफोरखौ नाव सायाव गाखो गाखो खासि खोबला फैबाय बेखै खासिया खोबला फैबाय मोनसे मिलाय नुदों आं नुखादों खासिखौ आं नुखादों थ' ओरै सिदा जावलांसै ओरै खनाजों गिदिंला बायना फैनोसै बेखारावनो इदिनो थांला होमबा ओइयाव हालांसैब्रा मैयानियाव भिडिअ खालामथावथावनो जावनोसै जावनानै हैया है हैया है हैया है हैया है हैया है
माबायदि नुदों नाव जावनायखौ फख्रि सेर सेरनो गांसो हानाया रा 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 रे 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 आ गोग्लैनो नागिरदों वाव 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 देनजारदों जोंना नाव जावग्राया नाव जावग्राया खिन्थु देनजार दै नांबायमोन आंनाव है है ओइ बिदि जावथारालै बे नावखौ बिदि जावो जानो खोन्थाहरलाय कमेन्टआव बिदि जावो जानो नावखौ ओरै ट्रेटनो सोरबा रोङाबा रोङा फै जोंजों नाव जावनाया बेबायदि होननानै खस्थ' गैला दैखौल' बुयै बुयै थांनांगौ नै बा स्पिडआव होबावबायसो गांसो नागिरदों होनब्रा गांसो नागिरदों जोङो गांसो नावजों नाव सालाय सालाय गांसो नागिरदों गांसो नागिरदों सान्दुङा जा गोसा दुंखावदों मानो रोङा खेला ओइ होबाय दै एबार हले दै सौग्रावबाय फाग्ला गिदिंखांबाय उल्टासो जाबाय दै सोरनाव गाखोफेरनो गाखोफै जिबनाव नाव गाखोफेरनो मोनै मानसिबो दं दै जायफ्रा गाखोनो मोनाखै बिसोरखौसो होनदां ओइ जायफ्रा गाखोनो मोनदों बिसोरखौ बुङाखै नङाबा बिसोरो बेलेग कमेन्ट हरगोनलाय नाव आन्थायावनो होननानै सोरबा नावखौनो जावनो रोंबावासो बेसेबां गोरा हात जोंनो बोरै बैथो बेनियाथ' आसलथे जामारना जामाराखै नाव जावनाया बिदि जावना जामारा रावबो खिथाहरा बेना जामारना जामाराखै नाव जावनाया बेबायदि जावमारना जावमारा आयु खिथाहरथारा रावबो एसेबां सिरि सिरि रे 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 गोग्लैनो नागिरदों गिदिर आयै 58 मिनिट जाबाय रावबो कमेन्टखौनो खालामा माथो 1 घन्टा गोजोन जासिगोन 1 घन्टाल' 1 घन्टाल' हागोन ने 1 घन्टा बारा जासिबावसिगोन देरा गाजा हाब 1 घन्टा गोजोन हागोन जालायनाया माला थांगोन टाइमआव फाथायनो गैया ओरसिदा थुदो ओरसिदा इजों थांनांला ओरसिदा थुदो डाइरेक्ट ओरसिदा नों उन जा ओरै ओइथिं बु थौलेजोंसो फैदों माथो होनलाय बला ना ओरै थुख्रेना हरलाय खेबसे थुना आया ओरैनो गन लादों साइसनि हाब बे माबा मोनसे दंमोन आंलाय हनै दुलदुल जालायनाय खासेयाव थोदो नुनाखौ सिर होनदो आयु थोरजोब्बाय
Rồi, sudah. Ayo, ayo. 15 slot kotarसिगौमोन. Sor. 15 slot kotarसिगौमोन. Sor zen. Dan हमना लाखिनो हाबाय आखाया. Ayo. Iya. Baiखो. La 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 ra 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 Kasel. Bebe mai आंनि फाफ्लियाव मा मोनदोंब्रा नै खारलांनायानो नै खासिनि दांख्लायखादोलै खासेवखासो बियो जालायनोसैलाय थु लासै थु खासेव सोर जायो खासेव कमेन्ट खालामहर खासेव नङा दिमरलै नै इयाव नै ओंखारनोसैलै नावनिफ्राय नै नावावसो दंमोन जोङो बिराद गोजान फैबाय एकदम रोमैनिफ्राय गांसो हागासिनो जों गांसो मैसोनो मोसौनो गांसो हागासिनो बिथिंसो थुनांगोन दे लांलाय नों लांलाय बिथिंल' हमथा Oh, seis. Ya. Hei, Sansuma, मा खबर? बा, माथो कमेन्टबो खालामहरालै? सानसुबाय नालाय सिरि ओइ थांला हो गया इथिं सुनसै थायानो माथो Hei, मा बुस्थु खुमब्रा नामा प्लास्टिक सानसुमा नै मुला गांसो हाननाय होनबा
interesting ha जाबाय खम जाबाय होनना बुंबालाय नायनि गोलाव गोलाव फैसा लांसै ओइनिया ओइ एरबेरमिनिया नों बोरै थाखो सालायग्राया ओरैसो थायो अ सालायग्राया उनावखासो माबानिया नावनिया नै नायदो एबार जागो बोरै जाबो या टिसु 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 रोंबाय जोंना आसला नै दाना इदि जाफिनबाय रोंबायमोन केमेरा अन जानाय लोगो लोगोनो गैला सोलायबाय हेन्देल फिदिंदों हेन्देल फिदिंनाय बिदि ओइ नै गिदिंगासिनो दा नाखाय दिखोनाय हेन्देल फिदिंनायखौ ओ सानसुमा मा खबर माथो बाप रिप्लाइ खालामाब्रा कमेन्टबो खामा बारा जादों जिरायना होद बारा जायाखै गांसोआसो बारा जादों बियो फाग्ला बोरै फारसे बारा जानो गेजेराव जिरायखानायालाय आङो पेरेरेरे पेरेरेरे फैगासिनो जों बेसेबा गोजान बै खनानिफ्राय ओरै फैयै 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 मोनफैबाय आरो दंबावोसो बेसेबा गोजान खमसे खम दायो बेसेबां जाखो टाइमा 11:02 ना 11:02 खमसे खम खै मिनिट लागोन र' सहैजासिम हे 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 गा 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 आ नाय केमेरामेनखौ नायनोबा सान्दुं गोसाथार सान्दुं मोदाननायजों आंनि मोखांखौ मोजां सिनायाखैदां नोंसोरो सान्दुं गोसाथार फाग्ला बिदि रोनावबा जागोन जानो गरमा मा मोनजोबखो आरो रोनावदोंसो Here. Yeah. Jalan tuh bar. Tuh sari. Ayo, haba. Bab 2 मिनिटखौ बेसेबां सम होबावबाय आरो खै मिनिट लागोन खमसे खम आधा घन्टासो लागोन मोनहैनो जायगासिम नाव जावै जावै आधा घन्टानि बारासो लाबावगोन दे रायजोफोर बेखौलाय मिथिखा 1 hour 9 minute हो गया जोंनि भिडिअ खालामनाया देनां गोसोखांबा उनाव नायफिननो थाखाय भिडिअ खालामना दोननाय जाबाय बेबादि समखौ देनां मोनफिनाबो जानो हागौ बेखायनो सम थानायावनो भिडिअखौ खालामनानै लानाय जाबाय
मेथाइ खनै खनै जावनांगौब्रा नावखो बैथा हाँ इसको ले खासेव होबाय दे न बेसेरा गोलोमलायबाय सटे सटे जीवन गरे ला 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 गांसो हानो रायजोफोर र' दसे गांसो हानायखौ नायसाबदो नाव जानाया बन्द जाथ'बाय हादोलाय दे बरिया थाबाय दे थुलायनांगौ नायाखौ गेलेफैदोंमोन नै नाया बेखौ बिराद गेलेफैदों बिराद गोजानावसो दे गाथ' आया मा जाखो दे सफैलायबाय एमाव राजाया सिगारेट सोबनो लुगैनाया सामथारलालै माला रुमाव सहैबावगोन ओइ मागो दमासिनि मा फिथा सावदोंलै जोंनोबो एसे बावहरदोब्रा मागोनि फिथाफ्रा एसे आगसि नङा आगदाखिनि ज्राव गारहरलाबायनानै बावलाबायहरदो वाट्सएप फेसबुक गेलेग्राफ्रा एसे जाथों गांसो बिदि हायो जानो होख्लायगासिनो जोंना गांसा बिराद मोजां गामियाव लांफैबावनांगोनलै दिनै नायना लाखाबाय जोङो गारियानो उसिलायलांसै माथो नावानो जोंना फसायथाराखै नोगोद हाखावगासिनो बिराद मोजां नुदों ना बिनि गांसो हानायखौ साला न'आव बाहायामोननो बियो दाना बेयाव फैनानै हानांदों गांसोआ बिराद समायनाखाना बिराद गोजौ गोजौ ग्राम ग्रामनो नों बहरब्रा बै खर'खौ होनबानो थांगोन बैखौ एखेसोआव हा बेखौथ' र' बिदिबो जायो नामा फाग्ला बिदि नङालै जागोन आं र'ब्रा एखौनोथ' ओइथिं बहरदो ओइखौ ओइ खासिखौबो दोनखोनो गना गलांबाय दै गंसे गलांबाय नै दे दा लागोन दे बहर माबाखौ गलाखै आं थुनासो दोनदोंमोन खिन्थु थाथों दे बिदि खाथियाव हमगोनब्रा ओइ खाथिफ्राव हमगोर दोंनै जों हमोलै बिदि ग्रु ग्रुखा थुबाय दे नोंनिखौ थुना ला होनबाय नोंनिखौ बिदि बोबथानानै थुना ला हैयाव थुलायनाङा ना बिदिबा खारला आरो हादोल' नायदो गोसो बायदि खामानियालाय बिराद मोजांलै बिराद इन्टारेस्ट नाथाय मागो दमासिनि फिथा जानो लुगैदों मागो बैसागु मोनजानाय नंला आरो बेफोरावनो जालाबायनांसिगोन होफैनायालाय होफैबाय लारु गैया एन्थाबबो गैया फिथा गोलाव गैया लारु गैया
हटेलनिसो हटेलनि फिथाइया इनिया दिनै नावसे लांसैलाय मालिकआ मोजां मोनसिगोन दिनै इन्टारेस्टजोंनो नावसे हाना लांसिगोन जोङो लागाव हाबाय था मोजां नुथारदों माथो गांसोखौ बिराद गोलाव गोलाव मानसि बिदि हमथायालासिनो बै हमथानांगौब्रा बै हमथानानैसो बिदि ओंखारहरनांगौ दा फेवनो माथो बिदि बोजाबनासो ओंखारनांगौ दा ओमफ्राय बैयाव एसे गोजानाव हमहरदोलाय ओंखारला ओंखारलि गैयालै रायजोफोर हिनजाव लाबा माबा जायो आथा नाङो आरो नाव गंनैयाव आगान होनांगौ जायो नै जोंनाबा होख्लायगासिनो सासे गावसैमोन फेन्दायानो नाव गंसेयाव सानै मानसि थानानै सासेया हाबाय थानायानो फेन्दायानो गावसैमोन सिबाय बारला बारलि रोंनायखायसो फिदिंहरनांगौ नामा दे हादोलाय बेखौ ओंखारलै नङाबा आरो उल्थासो थुयो फाग्ला नों उल्था थुयो बिदिबा माथो एसे खारलांगोन नामा गोदानखौ नङालाय दे ओइखौ बारहरनो हाफिगौनो नों हमथानांगौ गोथौ खेला गोथौआनो नोंना जायाखैना नावखौ खाथियाव लांथारनांगौ दाना आं खाथियाव लाङाबा नों फैनो हाबावगोन लाबोब्रा खाथियाव दे हागोर बेयाव हाना गारसोम हरगोर एन्जर देर बोरै गांसो सानायखौ देखायो देखायनोनो आंहा बोथाबनांगासिनो दं दे थिनस' गैया दे आं दंना सालायगिरि दं लागाय हाबाय था लागायबाय था बिराद मोजां नुदों माथो दासो समायदोंब्रा हाब गासोनानै आरि हा जाबाय खोमालै ओइथिंखा बैयो एसे सबाय गनायखायसो गनाय सेन्देला बेखायनो सेन्देल लाबोना होनदों आंनाव जनायबाथ' मा जागोन होलांसै थांनाय जाबायलै सेन्देल लांबाय ओइखौ हागोरदोलाय आयु लोंथा खेला उसुबिदाथार ओइथिं बोरिखौ हागोरब्रा आं खाथियाव लांनि नावखौ जरे मके बोलो पालो चचमा सोरबा मालिकआ फैनानै नाहरदोंबा माथो बिसोरलाय नंबाय बे खैथा जाखोल' नायदो एकथा 11था दोननोसैलै हाग्रा माबालाबाय थानोब्रा गाखोनोसै होनबा दे हाबाव नोङो बिदौ सिदौ बे ओइखौ हाबाव हालांबाव ओइ फाग्ला गाखोनोसै गाखोना हागोन फाग्ला बे थांला गाखोजाला थांला होनबाबो बेखौ बोजाब बोरिना मोजांथार बिदि गोजौ हादों गाहायाव हाहरनाया आइ होआ बिदिबा
मिथिगौ बेसे जोदों हाब नोगोद बुरजा जाबाय नामालै जायाखैदां देग्ला मैया उदै बुवाखैनोलै बोखोनानै होलांबाय था दे जाबाय iya habaw deh isi bawa गिदिरलै इयो मानसि समानासो नामाब्रा जागोनदां जोजोब्बायलै माथो बिदिनो थाफैनो हागौ खेला जाबाय दसेल' हानसै थांसै जाबाय जाबाय थौदो थौदो लांफां संबो संनांगौ हा नै होमबालाय 11ता जाबायबालाय बेखौनो थुनांगौलै 11ता 17 गोजोन जाबाय ओइ गना खोलांला गना लांगोब्रा लाङाबा ओ बख'नो हाला हर फिसाखौ wah रोंदोंथ' ha रोंमारबायथ' जिरायनाबा रोंनाय नङा खिन्थु नरा सान्दुङा गोसाथारनो मा खमद्रा खेला karena lawannya tinggi hai लोगोफोर माब्रै दं खबरफोरा माथो खबर सबर गैथारा खबरबो गैथारा गामियारिनि सासे नायदोंमोन मा खबर गामियारि नों सासे हायनारि सिखोला नाव जावगिरिखौ नायनोबा कमेन्ट खालामहर बोरै सालायदों उल्थां फाल्थां गिदिंगासिनो जोंनि नावा होरै गिदिंलाय होरै गिदिंलाय होरै गिदिंलाय होरै गिदिंलाय गिदिंलागासिनो माला मोनहैगोन रुमावलै नाहरबाय माबाया सोर बेलाय फैलायबाय जोंना मा खबर कर्नेलियास मोजां ना कमेन्ट खालामहर नै जोंना मनलाल आदाया नाव जावगासिनो नाखौ बुहरबायना
नाखौनो बुरलायबायनो माला होसोबोदोंसो खोमादां बाराबा गद गैयालै जा गिदिर खानो 12 बोसोर जानो हाला हाथायानो नैबे आसि समान समाननो हाथाया नैबे आसि समान समाननो इसां बे आसि सिमाजों हेला आखाइखौनो अख्लाबखायनो गिनाय मोनदों ना गिदिरखौ ट्रें जै गोग्लैलांबाय अख्लाब जाखाबाय आयौ जा गिदिरखामोन दाउ लांबोदों बे दाउला सौलायनो नांथारदों सोर रायखांदों होनबा सोर बेलाय सोर रायखांदोंब्रा आंखौलाय आयौ स्पिड खारबाय जोंना नावा गेद्दा गेद्दि जालायो ओरै नावा ओरै ओरै सान मोदानदों लोगोफोर बेखायनो बिनि मोखांखौ नुवाखै गोसोम सोम नुदों साना जेरैबादि गरम सान्दुङा नै हागोन दा लोगोफोर नायाव हाब नाखौनो बुना हरबाय नालाय मासे बोरै जाखो माथो नावा उल्टां फाल्टांसो खारलागासिनो हा हो नै सावग्रा सिगां सावसिगोन सान्दुं गोसाथार सान्दुङानो खामजोब्बाय मोखां गंसे माला मोनहैगोनलै रुम जावाबो 12थायावसो मोनहैगोन नामा दाबो आथाखौनो थाङाखै आथानि खावसेखौनो थांबावाखै सिथासेखौनो खावख्लाबसेल'सो सहैदों दासो गांसो नायना लांखालै नैबे ना गिदिरा बेखैना बेखायनो बिथिं फैयाब्रा ओरैसो होलांखायो आदारखौनो हा होसोबोदोंमोनदां होसोबोदोंसोमोनदां ना गिदिरखौ गिनानै सिखारबाय नै जिरायनाया Kap. Nih, mesinnya nih, di baljumgra mesinnya nih. Nih. Ronoंथ'
बे सामब्राम हाग्रानि सामब्राम दंफां इयो खासेवानोसै उखै माने ए फाग्ला नायालाखौसो मानो थुइथिं लाबोखो बेबो थोरोबजोबखागोन आं नालाय ओरै फैनानै ओरैसो फैबाय फाग्ला खालै माला मोनहैगोनलै 12थायावसो मोनहैगोन नामा मोनहैबायलायनो गेजेरानो नांदोंना नाङाखै गेजेर नाङाखै फुरा बैसो मोनहैनोबा जायगासिम ओरै गिदिंबावनांगौसो आरो फख्रि गेजेर गेजेर नै ना एरखावहरदोंनो ना एरखावनानै बेबायदि नै बेबायदि बैयाव जानांगौ ओइ फख्रि मोनसे फिसायाव फाग्ला जेव ओरै होबानो नांखायो मा खबर रायजोफोर फेसबुकनि रायजोफोर माथो रावबो कमेन्ट खालामला इन्टारेस्टिं नङाना भिडिअफोरानो मालाय इन्टारेस्टफोरखौसो कमेन्ट खालामलाबायो नायलाबायो बोरै जाखो माथो उल्थासो गिदिंबाय जोङो खम मिनिहरदोंसो बे बाराबा मा उल्थां फाल्थां जाबावबोखो होननानै गेजेरजोंसो लांलायसिनोलाय नामा ha Kete kete na babi basi da हानाया हमलाय जाखे हानाया ओइलाय बैयाव हादोंमोन बैयाव बावबाय थायो उल्था उल्थि माब्ला मोनहैबावगोन गोसा माबालाय सरखारो खराखासिनो दं आयौ 1.5 घन्टा लाइभ जाबाय अब्लाबो रावबो कमेन्ट लाइक खालामहरा सोंहरा मा जायगा मा थायो मा मावदों मोनहैसिगोन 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 बैयावनो मोनहैसिगोन
बैयाव मोनहैसिगोन बैयाव बै न' हरदोना बैयाव मोनहैसिगोन दासो मोनहैसिगोन दासो मोनहैसिगोन नै फख्रिया हे 70 बिगानि फख्रिया 70 बिगा फख्रिया नै बेबायदि नै बेबायदि नै सोरगिदिं गिदिंख'नो हाला आं 1G थांबायना जारौ नोंनि अननायनि फुंखाया बोहैहोबाय आंनि बिखा बिख्लोखौ जारौ थाजिम होबाय आंनि देहा सोलेरखौ pa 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 ne खानायानो रानस्रावस्राव जालायबाय 1.5 घन्टा 2 घन्टा गांसो हाहैनानै फाखोसो गिदिंखाबाय मथे गलनो बेयाव ना बारो गोजौ नै बेयाव खायदा होथेनानै दोननांगौ जायो हारा बांखो क्या है ये boom चला कटा boom pop चला कटा boom मोनसिगोनलाय जा मोनसिगोन आंबालाय नाखौनो बुना हरबायनो चला कटा boom चला कटा boom मोनहैथारसिगोन न' मोनफैबाय नै जों थाग्रा न'आ नैबे दाउ फाराम बेयाव दाउ चिकेन दाउ गिदिर दाउ नायनो हागोन दाउखौबो नुगोन दा नैबे दाउनि न' बेयो दाउनि न' बे नानि हासार दोनग्रा न' बे ना दोनग्रा हासार न' ये क्या है अरे नी याय नाना दोनग्रा नाव हिया जों थाग्रा न' नैये टिशा मोनफैबाय राजुफोर पुं मोनफैबायलै
Biasanya mana ada? Kecil turun ke mana? Lele. Tung. Hah? Tung. Không đó. Nó ra sang thằng này. Nát thế này. Gue sama orang. Shit. Cực lên đây là. Ayo. Ada yang nanti mau kafres ni nak. Ayo. Rồi, khách tình như là disco đâu anh này đâu anh ní cái cái thứ đâu anh hiểu này ra gì phần này đâu anh nè là đồng biao này tên ra sẽ bị cho thử sức khởi treo Hey, ta đã lọt. Hey, guru hey, cow. This is a cow. Jersey cow. Hey. Hey. This is a moisture cow. Buffalo. This is a buffalo. Hey, oh, bunny. Chok. Water. Mới có khả năng làm hoạt động, sai hiểu cái đó cả. Ô, lưng dùm khai như khác, cả ra lưng khai như. Ôi, đi ạ. Bergapai dia lai? Gila lah kezebai. Đừng bảo có sumendang. Rakho bhaiya. Ye, dogi. Chada. Cha. Ya. Ôi thăm phía ăn đi không đi
खादो आं दै रोगा खनसे रोगाबावनि बेयावनो खालाबाय अबे दुसुसिन गोजाया बेखौनो बायाव खा ओइ गेजेराव दुसुसिनबा बै माबा दंबा नांथाग्रा दं ओइयाव नाखाय गाजोल बै नखाय गेजेराव फर्टी हो गया हाँ एसे गोलावद्राय जाबाय खोमा दां गोलावद्राय जाबाय दां अरे गुद्दा ओइ Azo. Hey. Tôi. Pani biega. Không. Lại xì gần lại. À. Cho. Cho. Đó. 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 Đây. Ô, ở đây. Số lại này cái lại bầu. Cho. Nít chơi. Nít chơi. Back. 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 Tết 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 hả hả Tết trời ơi Tết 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 Yeah. Thôi. Đấy.
Hah? Khobor? Apa? Eko? Tarik! Saya ada mana? Tim ulang ini. Tim hura. Tiak dong. अरे गुड्डा से भाई ये क्या रखो भाई Yo gozo kabe dawa rumah he संग्रोआबा ओंखाम संनानै लोंबाय संखांजोबनानै दुगैनोसै जानोसै उन्दुनोसै बिन्दास लक Hey नै नानि आदार होग्राया बिल्ली बिल्ली नानि आदारनि नामा नै बस्थाया फाग्लि बिमावसो एसेबानो एसेखायो गिख्रंखायो बे माइ दाउनि आदार बे गुन्दै दाउनि आदार दोननोसै एबार र'
बा मागोखौ हे टीवी है मेरा टीवी जों दहाय थांनाया फख्रिया नै बेनोमोन सीसी केमेरा नुदोंना बेमोन बेबो मोनसे फख्रि नै दाउआ दहायनो आं हाबफैनाया आंखौनो नुदों हगिया रायजोफोर दोनथ'नाय जासिगोन दे दोनथ'नोसै गरमथार फेन लानि दसे नै गिदिंबाय फेना लोगोफोर दोनथ'नोसै दे जाबाय मालाबा चान्स मोनोबा आरो खालामबावगोन दिनैनि थाखाय बाय हा जायफोरा नायबाय थादोंमोन दोनथ'नाय जासिगोन गाज्रि दामोनसै जागोन दा ओंखाम संनांगौ ओंखाम सङाखै आरो दुगैनांगोन दुगैनो मोनाखै दा सानसुनि खनसे ओमफ्राय ओंखाम संग्रोगोन सिगां ओंखाम मैगं बा ओंख्रि संखांनानै दुगैगोन दुगैखांनानै जागोन जानानै उन्दुगोन उन्दुनानै ओंखाम ओंख्रि संगोन सिखारना ओमफ्राय संखांना जागोन उन्दुगोन आरो सिखारगोन नानो आदार होगोन गांसो हायबावगोन ओंखाम संफैगोन जागोन हा बेबायदि आरो जोंना खामानिया बिन्दास दे दोनथ'नोसै होनबालाय अके जायफोरा नायबाय नायगासिनो दं थेंक इउ नायनायनि थाखाय जोबजासे हा बाय दोनथ'नाय जासिगोन दे बाय